जों खा बरक मुनसु वाइसा उइसु सिनि लांमाओ बेलाइखे जोंजाल कतर फायो अ जराओ बाक्सा बाक्सा बरक अ जोंजाल न बेलाइ कतरखे वान सुगै पायो ते बोखानो बेलाइ नरम सनामै सिवो आ जरा ब बिनि बागै एकटानो लामा नगो अबो अंखा साक साक न लांमा सासनानि फिया जेसोक जोंजाल कतर फाइफानो नों अबहाय सित्रा वानसुमुंग न वानसुग्यावै आनि अ चिकनसा कपुरक मोटिवेशनल भिडियो न खनाय नायदि ते भिडियो न जाजाखे चैनल न सब्सक्राइब खाय बेल आइकन न सिनना दि बयनिसाय सिगां भिडियोनि नटिफिकेशन माना बागै नों जुदि प्रब्लेम न कतरखे वानसुगै कतरखे नाखे नोंगो प्रब्लेम नि सल्यूशन कुनु प्रुफानो गारि मानग्लाक आबुनि बागैनो निनि लाइफो जेसोक फानो प्रब्लेम कतरखे फाइथु आसोकबो नों अ प्रब्लेम न कतरखे ता वानसुगदि निजि साकफां न फान गोनां एबा सक्तिशाली सोनामना हिनखे साइसुं लामा बाहायके हिमनाय साइसुं बाहायके तंनाय अबसे पयला सोलोंगादि निजिनो गाहाम तनिना बागै नों सामुंमा ख्लायनाय नों निजि साक साक न दायित्व मानानाय तामनि बागै हिनमाले निनि हामिया जरा ननो केबो गाहाम खायना फाइगलाक एबा निनि लगी तंगलाक